আপেল থালিক তামনি বাকি বাগলাই তিনি 19 তারিখ আগস্ট তিনি হাবু রানী বার্থডे বীর বিক্রম কিশোর মানিক্য বনি বার্থডে বাগে তিনি যত খাদন তাকু তার বুকুর মাদক নাই যত নাং পাইপলে হামবাই তিনি সবার চিবা ইয়াফরে কয়েকটা কক থানায় রাজানি বার্থডे अब बेसि ब्रुम ब्रुम जों बार्थडे हंगे जों फल फकरा वितरण खायो चादना मानिराव के बन बागैनो तिनी फुंजारानि जतनो खाजन ताकुताय बुथुनां पाटले फुल याफरे आनि बक्तब्य आं ताय बिसि कक थाया आसु सावा आनि बक्तब्य अरन सेस बाका जतनो फुं बायके ते मासे साला द बड़ बड़ हात नाय जों मरो तिनी महाराजा बीर विक्रम ससाइटि नि मिनाय मिया जों कायसा जेनेरेल मिटिं खालायका ओ मिटिं खालायमोन परे जोंहा मिटिं कक्ता बायजाखा जोंसिन बिसांगन हस्पिटालाव जे मानसा जों हल अफिसार लायनो हैनाय इके अबनि तैनो तिनी सिनि राजानि आसिमन सालङै ते सिनि बाजारनि इंगिनाय बीर विक्रम हातिनि इंगिनाय जों र बिसांगन प्राथमिक हस्पिटालाव जों थालिक इके दै आपेल इके चादोंलाय बिस्कुट दं अब्रम जों बागबायजाखा इके ताबो बोसोरनि आगामी दिनाव जों तेब कतरसे खालायदोंमोन मानसि दं जों अब हाय फल बागनाय बोसोर जों सिनि जेमान बाजार परिष्कार हाय र जों अब र टयलेट जों टयलेट अभियान खालायनो नाय दङ सिनि ससाइटि থেকে बिशाल बिशाल तामगम सिबाजाल डिस्ट्रिक्टनि जत बाजाराव टयलेट दंमोन अब जों टयलेट अभियान खालाय डिएमडि पारमिसन नालाय जों अब एवार्ड नाय बु बाजार बु टयलेट बु हस्पिटाल अब बरो क्लीन के तो अब अभियान खालायनाय और जों अलरेडी जों कयदिन जितु कमिटि जों खबसालाखिया अब फर्थ फिस जों अब अभियान खालायनाय अब इमिडिएटलि खालायजागोन अब हायनो जोंनि बिस्पुरुम ब्रुम बुस्थु जोंनि समाजनिफ्राय सामलायनाय जोंनि आरो कुनु वानसा हामन गरै एबा अब जाति धर्म अब हाय कुनु बांला सिनाला कुनु वानसा तिबा मा बतंला के अब हायनो जों गुरुन सिन बोसोर आबनान बोसोर सेस्ता खालायनाय आं दा महाराजा बीर विक्रम हातिनि ससाइटिनि एगो सेक्रेटारि विजय देवबर्मा